वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे एप खिन्थानो आखायाव लानाय जादों। जाय एपआ बयनिबो थाखाय जोबोद गोनांथार आरो जोङो साफ्रोमबो मबाइलाव भिडिअ एडिट खालामो। भिडिअ एडिट खालामनायाव जोङो गोबां प्रब्लेमफोर मोनो। जेरै जोङो प्ले स्ट'राव नागिरनानै गोबांथार भिडिअ एडिटर जों नागिरनानै मा खालामो, मालाबा मोनो, मोजांफोर मोनो, नाथाय मालाबा बबेबा मोनसेयाव जों प्रब्लेम मोनहैनाय जायो। अब्ला बयनिख्रुइबो साबसिन भिडिअ एडिटरा बेखौ आं नोंथांमोननो बेयाव खिन्थानो आखायाव लादों। लोगोफोर, प्रब्लेमा जाहैबाय जों भिडिअ एडिटरखौथ' मोनो, एडिट खालामनायावबो जोबोद इजि आरो गोबांथार फांसन्सफोरबो जों मोनो। नाथाय मा जायोनो, बाहाय वाटारमार्क जाखाङो। वाटारमार्कआ जाहैबाय जाय कम्पानिया बे भिडिअ एडिटरखौ बानायदों बिनि सिम्बल खनायाव जाखांबाय थागोन। जेरै पावार बाय उमुक बेफोरबादि थायो। जेरै जाय नोंथांमोना नायबानो नुगोन आरोखि गोबांथार। आरो जायफोर बाहायबाय थादों बिथांमोना नुगोन, आरो जायफोर भिडिअ एडिटर खालामा बिथांमोना भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरो। दानिया बे भिडिअ एडिटरनि वाटारमार्क गैयै आं बाहाय खिन्थानो आखायाव लानाय जादों। आरो फ्राय भिडिअ एडिटराव फट'फोरजोंल' बानायनाया प्ले स्ट'राव गोबांथार दङ। दा बेखौ भिडिअनि सायाव भिडिअ बेबायदि थिखोनानै भिडिअ प्लेयार लाबोनानै जों भिडिअखौ एडिट खालामनो हानाया बा बेबायदि एडिट खालामनो हानाय एपफोरा जोबोद खम। नाथाय आं नैबे जायखौ खिन्थानो आखायाव लादों बेयो जोबोद मोजां आरो बेनो जाहैबाय काइनमास्टार। सोरबाफोरा एडिट खालामखादों बा दंखायोब्ला नायाब्लाबो जासिगोन। बे काइनमास्टार भिडिअ एडिटरा जोबोद मोजां। बाहायबाय थाग्राफ्रा मोनबायबो जानो हागौ, आरो जायफोर बिथांमोना गाज्रि मोनदों, बे गाज्रि मोननायनि जाहोना नैबे जानो हागौ, वाटारमार्क जाखाङो खनायाव। पावार बाय काइनमास्टार बे जाखांबाय थायो, बेखौ खोमोरनो हाया, आरो खोमोरनांगौ जायोब्ला फैसानि गोनांथि जायो। जेनेबा मान्थलि, उइकलि आरो पार डे बेबायदि फैसा दानगोन बेखौ बोखारनांगौब्ला। आरो बोखाराब्ला नोंथांनि भिडिअआव मा जाखांबाय थागोन, बे सिम्बला जाखांबाय थागोन। आरो बेखौ नोंथांमोना इउटिउबाव हगारोबा बेयो मनिटाइज जायाबो जानो हागौ। बे भिडिअआ मनिटाइजेसन जायाबो जानो हागौ। बे प्रब्लेम देखायगोन। मानो होनबा बयनिबो जाय काइनमास्टाराव बेबायदि बाहायगोन बिथांमोननियाव बे थाबाय थागोन आरो। दा बे गैयै आं खिन्थागोन मारै लानो हायो। आरो मोनसेया जाहैबाय मोजां मोनैनि मोनसे जाहोना जाहैबाय भिडिअनि सायाव भिडिअ एडिट खालामनो बेयाव हाया। नाथाय आं खिन्थानो लानायाव दङ आरो आंनाबो काइनमास्टार, आंबो बेखौ बाहायगासिनो दं। आंनाव वाटारमार्क गैया। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दं, बेखौबो आं बेयावनो एडिट खालामदों, नाथाय बाहाय वाटारमार्कबो गैया। आरो भिडिअनि सायाव भिडिअ आं एडिटबो खालामनो हायो गोसो जाब्ला। अब्ला जाहैबाय बे काइनमास्टार भिडिअ एडिटरखौ नोंथांमोना फ्रायानो बाहायनो हागोन। आरो बेखौ नोंथांमोना बाहायनोब्ला आंनि गोरलैयै मोनसे लामा होना होदों। बे जाहैबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबा काइनमास्टारनि लिंक दङ, आरो बे लिंकआव हाबनानै लिंकनि थ्रुयैनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला, इजि होमबानो जागोन। दा बाहाय नोंथांमोना गोनो गोथो खालामनांगौ जेबो गैया। डिसक्रिपसनाव हाबनानै बे लिंकआव होनानै बेखौ थुनानै डाउनलड खालामलांबानो जाबाय। बाहाय नोंथांमोना सिगाङाव जायफोर काइनमास्टार बाहायदोंमोन बाहाय काइनमास्टारनि सिम्बलल' थागोन, नाथाय नैबेवहाय आं खिन्थानो लानायाव काइनमास्टारजों लोगोसे मोनसे कि एबा साबिनिबो सिम्बल बा सावगारि थाफागोन। बेखौ लोगोसे नोंथांमोना बाहायनो हागोन आरो। बेनि सोमोन्दै इउटिउबाव गुबुन भिडिअ नायोबा नोंथांमोना नुनो मोनबावगोन, आरो गुबुन आदबफोरबो मोननो हागोन आरोखि। अब्ला लोगोफोर, आंनि बे भिडिअखौ मोजां मोननाय गाज्रि मोननाया नोंथांमोननि सायावसै। गोजोन्थों।